ही मगर जाने का नहीं, बुलाते ही मगर जाने का नहीं। मैं काला हूँ तो क्या, मेरा दिल छापे नहीं। दिल तो छापा है ना, मैं काला हूँ तो क्या हुआ, मेरा दिल तो छापा है ना। अच्छा। Hello everyone, welcome back to the channel. This is Film Collection. ओमफ्राय जोङो दायो माने मन्दप बनायनो फैदोंमोन आरोना, ओमफ्राय दा मन्दप बनायनो फैदों, ओमफ्राय मोनसे गामियाव आरोना जोङो, ओमफ्राय दा बानायगासिनो आरोना नोंथांमोननो आङो देखायगासिनो बानायनायखौ, माने जोंनि बाथौ धर्मनिया मोनसे माने हाबा दाननायाव मोनसे मन्दप बानायनांगौ जायो आरोना। बे मन्दपनि लुकफोरखौनो डिजाइन बानायो सोरबा सोरबा, ओमफ्राय मा होनो बेयाव बाजेटनि सायाव सोनारनानै डिजाइना सोलियो आरोना जों बनायनाया। ओमफ्राय दा बेयाव जोङो माखासे फिक्स खालामनाय थायाखैमोन नालाय, दा डिजाइनखौ जाखांनायनि उनाव जोङो देखायनानै डिजाइननि प्राइसफोरखौ खिथागासिनो आरोना। नोंथांमोनाबो जुदि इन्टारेस्टेड बा सोरबा खालामनो गोसो दङबा जोंखौ कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय आरोना। बनायगासिनो आदामोना जों साथाम बनायदों आरोना। नै दे मोदलाया सासे सालायसो लाखिलायबावदोंसो। दायो जोङो मन्दप बानायगासिनो आरोना, ओमफ्राय नैबेयाव मन्दपखौ माबा खालामबाय, सिङाव नैबेयाव पाक्का दंमोन, पाक्काखौ जावफुनानै बेयाव गायबाय आरो। ओमफ्राय दा बेखौ खागासिनो, फ्रेमखौ माने दंफांनि होआखै, औवानि होदों आरोना। औवाया ओमफ्राय एसे गेद्दामोन, ओमफ्राय दा माने मा होनो फ्रेमखौ एसे गेद्दा नुगासिनो आरोना। दा ओमफ्राय थार्मकल होखांनायनि उनाव बिसोर गेद्दा औवाफोरखौ जेबो नुनाय नङा आरोना। नैयाव होदों, बेयाव माबा खादों आरोना, मा होनोमोनलाय सुतलि खानायाव माने थार्मकल मा होनो माने बेयो लुज जाया जाथों होननानै बेयाव फेभिकल आथा सिथाबना होबाय आरोना। मैयानो हराव सिथाबना गालांखानायमोन जों बेखौ मैया हराव, ओमफ्राय भिडिअखौ बारा खालामनाय जायासै आरोना। ओंखायनो बिथिं दङ मन्दप, ओमफ्राय बियो माने तिनथाला जागोन आरोना, 1 2 3। दा लुकफोरखौ मोजां नुगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै बनायग्राफोरा हेन्डसाम आरो इथिं सासे दं मोदलाला खायो। जोङो साथाम बानायदोंमोन आरोना। ओमफ्राय दायो सासे हायबावगौमोन, सासेया ओमफ्राय खामानि दङनो, एसे इमारजेन्सि खामानि थानायखाय हायासै आरोना। खामानि मावग्राफोरा मावगासिनो नै, ओमफ्राय बिसोरो, ओमफ्राय आं दायो आराम जिरायना दोंबाय थायो। बिसोरखौ आं माने हाजिरा होजोब्बाय आरोना, आं मावनो बानानै बिसोरनो हाजिरा होबाय, बिसोर दा मावगासिनो। नंगौ नामा? ओइथिं सानै दोङो, बिसोरो नै गथ' नायगासिनो, स्टिल बानायबावदों ओमफ्राय भिडिअ लानायखाय। ओमफ्राय आं बिथिं दङ, ओमफ्राय बिथिं खामानि मावग्रा दं, ओमफ्राय आं बिथिं जिरायना दं आरोना। 4-5-1 खानाय सिननानै मोदलाला नुबायलै आङो। दारिफोराबो सिनजोब्बाय। खाम जथा गोमखांबाय बर'नि गामियाव, सेरजा सुफिन रिंखांबाय बर'नि नोगोराव। एकदम लुकवा जाहांबाय नै, माबानि फुंनि 3:31 सिम मावबाय, ओमफ्राय बेसां लुक जाबाय आरोना दिनै। रावबो गैला, जोंल'सै। ओंखारजोब्बाय नै मेगनाव। गाबोनो कमप्लिट खालामजोबगोन, ओमफ्राय गाबोन नै दाखोरनि अबस्थाफोरखौ थांबाय बर'नि नोगोराव, सोरगिदिं रंजानाय दोहौआ, सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बोदोर खालामबाय, बोदोर खालामबाय, बोदोर खालामबाय, बोदोर खालामबाय। दायो ओमफ्राय 70% जाबाय आरोना खामानि मावनाया जोंनिया, ओमफ्राय दायो 70% जाबाय।
ओमफ्राय लुकखौ नै गाहायाव माने माबा होआखै आरो ना हानजा होआसै डाइरेक्ट थार्मकलखौनो बानायबाय दा बेयाव बावनाय खिनियाव नैबे बावगोनाव आरो ना बै बावगोन खिनियाव माने बेयावल' एसे हा होगोन आरो थार्मकलजोंनो हानानै रिं बानायगोन रिं बानायनानै दा बेयाव हाखौ एसे होगोन आरो ना जेराव कलारनि थाखाय ओमफ्राय नै माबा बांगाल बुरै माने बेखौ माबानि डिजाइन बानायदों सिमसानि एफा मोजां आं खोथा बुङो बिसोरो बिराद गाज्रि खोथा बुंना होबाय थायो बिराद हामा सोरबाफोर बिनि गोसोथोनायफोरा बे भिडिअखौ नायदोंबा एसे रायना हो एसे सरित्र जाहो मानसिफोरखौ ओमफ्राय एकदमबारे बियो गाज्रि भाषा बुंबाय थादों नों बाजैया नायदोंबा रायना हर एसे थाब खिथाहर आरो ना ओमफ्राय थिं दङ सानैसो मोजां सेंग्राफोर दङ नै बेयाबो हाबा जाहां जाबाय आरो ना ओमफ्राय माने जाथ'वाखै आच्छा मोनसिगोन बेनाबो ओमफ्राय नै बिथिं दोङो नैबेहाबो गोसथोनाय दोङोनो ओमफ्राय आदाहाबो नै माबा बेंगलर माहानिमोनलाय बङाइगावनि गोसथोनाय दङ आदाहा ओमफ्राय दा हा नंगौना नङा मिथिया नै ओमफ्राय बानायगासिनो नोंथांमोन ओमफ्राय आर'नाइखौ नायनो हागोन नै बे डिजाइन आर'नाइ आरो ना नैबे लुक गानाय डेन्जार गाजा बानायदों लुकखौ नायनो हागोन नोंथांमोना गाजा बानायदों दा ना बरिया नुदों नै इथिं ओमफ्राय उनथिंनिखौ बुस्थुखौ इदिनो होबाय आरो ना इथिं जेबो डिजाइन गैया उनथिंनियाव कालार जेबो गैया आरो ना माने ब्लेक एन्ड व्हाइट उनथिं रावबो नुवा नालाय इथिं होबाय ओमफ्राय नैबेखौ डेपखौ होदों आरो डिजाइनारफोरानो बिसोरनो ओमफ्राय आं जास्ट स्केल लानानै बिसोरखौ मेजारमेन्टल' खिथाना होग्रा आरो नै बे जाबाय मैथ्रु फिथाइ आरो ना मैथ्रु फिथाइखौ बिराद स्टाइल बानायना दोनदों नै स्टाइलखौ सोर बानायनाय स्टाइलखौ मैथ्रु फिथाइनि स्टाइलखौ सोर बानायनाय बेयो जाबाय सनक स्टाइल सनक दामब्रि नुखायो सनक हेलो एवरीवन दायो जोङो बानायनाया एकदम 90% कमप्लिट जाबाय आरो ना 90% सो जाखांबाय 90% जाखांनायनि उनाव लुक्सफोरा नै बिदि जाना दङ आरो ना दायो नै बेबायदि डिजाइन जाना दङ ओमफ्राय दा माने आर'नाइ स्टाफनिया जाजोबाखै आरो ना ओमफ्राय बायथिं मा होनोमोनलाय गोजौआव खोला गालथिंनिया गैथ'आ आरो ना नै बिथिं उल्थायनासो दंथ'यो खोलायाव कालार फोनगासिनो आरो ना सासेया माने दायो ओमफ्राय टाइमा नाय दाउला गाबलायलायनाय जाबाय आरो ना 3:47 जाबाय फुंनि ओमफ्राय मैयाबो बेसांनो टाइम जादोंमोन आरो ना मैयाबो हरसे ओमफ्राय दिनैबो हरसे हरनै ओमफ्राय साननै हरनै सानथाम हरनै लाबाय आरो ना खामानि मावनाया बेसाङाव ओमफ्राय दायो इथिं एन्जयनि मोनसे माबा खालामना प्ले खालामना दोनदों आरो ना सामथाइनि उन्दुनो ओंखारगानायनि मेहनत कर लो बहे पसीना हंस कर जीना भैया दुख सुख तो चलता रहता है भला नहीं आंसू भी पीना मामले बुलाते हैं मगर जाने का नहीं मैं काला हो तो क्या मेरा दिल छापे नहीं दिल तो सफा है ना मैं काला हो तो क्या हुआ मेरा दिल तो सफा है ना मा थांनाय नोङो हा सुनाय दिल तो साफा है ना एकदम दायो माने टाइमा बेसेबां जाखो 5:16 जाबाय फुंनि ओमफ्राय दायो मा होनो कमप्लिट जाबावाखै आरो ना दासिमहालागै 99 बुंजाला बेखौ 98% कमप्लिट आरो ना इयाव ओइथिं हाख'नो हायाखैना बेयाव 1% दं गोजौआव बहायनाय मुदुमफुल दंख'ना
बेनिखायनो 98% हमना लाबाय आरो ना बेखौ दायो जाबाय दायो होमबाबो golden fruit बाखि दंब्रा देखायदो golden fruit मारै golden fruit गल्डेन फ्रुइट दोङो नाय सनक गल्डेन फ्रुइटनि बागै माबाफोर बुंगोन नामा मैथ्रु फिथाइ नैलाय गल्डेन फ्रुइटआ नैबे जागोन आरो ना गल्डेन फ्रुइटआ बियो देट इज मैथ्रुखौ इंलिसाव मा होनोमोनलाय बावगारबायलै papaya that is papaya आरो ना माने बार रोंलाय लांलालै फरायबाय थानाय जाया ना बावगारो नै कालार बक्सफोरखौथ' नायनो हागोन नोंसोरो माबायदि जादों आरो ना ओरैबायदि कालार थांबाय बेयाव ओरैबा सामथिं माबा थांबाय आरो ना बेयाव कालारा इथिं सासे उन्दुना दं आरो ना माने बियो साननै गाहाम मेगन मोदै जाबायना साननै गाहाम मेगन मोदै जानायावलाय आरो गासिबो उन्दुनो ओंखारो आंबो उन्दुनो ओंखारदों मालायनि टफि लालायलायनानैबाबो आङो दायो भिडिअ खालामदों आरो ना ओमफ्राय माने कालार जिखुनु बा बे बुस्थुआव आरो ना बानायनाय आन्थाय बेयाव मा होनो एक्सट्रा बुस्थुखौ माने इदि होदों आरो ना मालिका जेसेबांखिनि होयो बेखिनिखौ जों पेन्ट खालामना होबाय ओमफ्राय बेयाव दा बे कालार मानाय गासै थांदोंदां आरो ना 17 बा 18 सो थांबाय आरो ना बेयाव गासै जोंनि खरसजों लाबोदों आरो ना 17 बा 18 सो थांबाय आरो ना बेयाव गासै 18 बा 17 बिदिसो सामथिं थांबाय आरो ना ओमफ्राय माने जोंनि प्राइसआथ' बेलेग जायो आरो ना माने डिजाइन बाय डिजाइन जोंनि प्राइसआ बिदि जायो आरो ना ओमफ्राय दा बे डिजाइनखौ बानायना होबाय जों बेनो माने गावनि जाखिनि डिजाइन नांगौ बे डिजाइनखौ जोङो मा होनो न'खरा माबायदि डिजाइनखौ लुगैयो बेबायदि डिजाइनखौ बानायना होबाय आरो ना बिथांमोननो ओमफ्राय दा जोङो बेयाव बे डिजाइनखौ बानायबाय आरो ना ओमफ्राय बेलेगा मा होनो मालिका जाखिनि डिजाइन बानायनो होयो बे डिजाइनखौ बानायना होयो आरो ना जोङो ओमफ्राय दा बानायबाय बेनोमोन आरो ना डिजाइना ओमफ्राय दा नैबेयाव गाहायाव पेन्टिं थाबावगोन गाहायाव माने 98% जाबाय आरो ना पेन्टिं गाहायाव पेन्टिं थाबावगोन ओमफ्राय जेबो गैला ओमफ्राय गोजौआव मैथ्रु फिथाइ होगोन आरो ना मैथ्रु फिथाइनि उनाव ना कमप्लिट जागोन ओमफ्राय दा नोंथांमोना सिनेमेटिक भिडिअखौ नायबानो जाबाय आरो ना